Hello logofer, back to my channel. Nongtangmongko ang YouTube channel फिन खेबसेबाव बयखौबो बरायबाय। So logofer, आमफ्राय रेस्टुरेन्टाव फैबाय, खामानि मावनो फैलायबाय। ओमफ्राय बिनिनो सिगां मोनसे भिडिअ लाबोनो सानदों लोगोफोर, माने जोंहाथ' मालिकआ हिन्दु नालाय, ओमफ्रायो माबा फुजा दंनो बिसिना, ओमफ्राय रेस्टुरेन्टनि दरखंआवहाय माबा फुजा खालामफैगोननो, ओमफ्राय बिदिनो थाम थिम खालामखाबाय। ओमफ्राय माब्ला फैयो नेनानै थासिगोन आरोना, ओमफ्राय नोंथांमोननि गेजेरावहाय भिडिअ खालामनानै देखायसिगोन। Mencapai apa sana? Sarap ini deh. Ya sana itu ngai bodoh sana, mabaju cai. Jadi kan ngai sana. Angku mea katsu kalian. क्या हुआ? वो क्या नेम है? पता नहीं। इसलिए रह रहे हैं।